फालिरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा थामथि रोंगौथि सायख' आनजाद खुंदों। आनजाद मिरुआव गासै सा 300निबो बारा फरायसाफोरा बाहागो लादों। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथायारि जांख्रिखां मावबिथांखिखौ बिथा खालामना फालिरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै दख'रा आफादनि बेन्दोंआव थानाय गुबुन गुबुन मोनबा आनजाद मिरुआव गाहायै गोरलै सानखान्थि, इंराजि, आबहावा, बिथराय आरो गियान खौरां बे मोनबा आयदाखौ लानानै गुदि फरायसालिनि सोलिफु फरायसा थाखो 2, थाखो 3 आरो थाखो 4नि फरायसाफोरखौ लानानै थामथि रोंगौथि सायख' आनजाद खुंदों। फैबाय थानाय बायदि कम्पिटिटिभ आनजादफोरनि थाखाय इयुन लाइमोन फरायसाफोरा सांग्रांथि जानाय एबा गावखौ रोंगौथि गोनां खालामनो हानायनि थांखिजों बे आनजादखौ गुबुन दख'राफोर बायदिनो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालिरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै सा 300निबो बारा फरायसाफोरखौ लानानै बे थामथि रोंगौथि सायख' आनजादखौ खुंनाय जादों होनना फोरमायो दख'रा एबसुनि आफादगिरि लाइजु बर'आ। दिनै पानारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव थामथि रोंगौथि सायख' आनजादखौ जोङो खुंनाय जादों। बेवहाय जोङो फारियै थाखो 3निफ्राय लानानै थाखो 5नि फरायसा बिथांमोनखौ लानानै बे आनजादखौ जोङो खुंफुंनाय जायो। दिनै बे आनजादखौ जोङो गासै मोनबा सेन्टाराव गासै सा 300निबो बांसिन फरायसा बिथांमोना बे आनजादाव जिरायदों। बेवहाय दिनैनि जि बे आनजादनि जि बेखेवनाय बेखौ जोंनि पानारि दख'रा एबसुनि मानगोनां बोसोनगिरि बिथां मिथिंगा बर' बिथाङा बेखेवनानै गालांबाय। आं बे समाव बिथांनिसिम आङो साबायखर बे समाव बावहरबाय। दिनैनि बे आनजादखौ जोङो गुबैयै इंराजि, सानखान्थि आरो गोरलै गियान आरो उफ्रा गियान बे मोनब्रै आयदाखौ लानानै दिनैनि बे आनजादखौ जोङो लानाय जादों। बेवहाय ओनसोलनि साफ्रोमबो उन्दै उन्दै फरायसा बिथांमोना मोजां रोखोमै बाहागो लानायखौ जों नुनो मोन्दों आरो बेजों लोगोसे फरायसाफोरनि दिथागिरि गार्जेन्स बिथांमोनाबो खोब जथेस्थ' मोनसे इन्टारेस्ट बा मोनसे थुलुंगाखां जोंखौ मदद होनायखौ जोङो नुनो मोन्दों। बेबायदि आनजाद खुंबाय जिथु नोंथांमोना बोसोरथामाव आगान होफैबाय, बेनि फिथाइ महरै मा मोनदों नोंथांमोना? जों बेनि फिथाइ महरै जोङो थांनाय समफोराव जोङो नुनो मोन्दों जे बेजों माखासे कम्पिटिटिभ एग्जामफ्राव जिरायनायाव माखासे सहस जादों आरो जाय फरायसा बिथांमोना माखासे उफ्रा नलेजफोरखौ कालेक्ट खालामनायाव गोबां मोनसे बिहोमा मोन्दों बा थुलुंगा मोन्दों होननानै जोङो बे समाव फोथायदों। गार्जेन्सफोर बिथांमोननि मददआ जथेस्थ' मोनसे जोंखौ थुलुंगाखां होदों खामानि मावनो थाखाय आरो बेबायदि आनजाद खुंफुंनो थाखाय जिहेतु गार्जेन बिथांमोना फरायसाफोरखौ बे आनजादाव जिरायहोनो थाखाय जथेस्थ' बाहागो लादों। जाय बिथांमोना नोंथांमोनखौ मदद होबाय नैबे आनजादखौ खुंफुंनाय बिथांमोननिसिम मा मेसेज होगोन आरो बेजों लोगोसे जाय आनजादाव दिनै जिरायदों फरायसाफोर बिथांमोनखौ बिदि सेथि नैथि बिदि बासिलायनाय जागोन नामा? बे समाव दिनैनि नैबे आनजादखौ खुंफुंनायाव जाय जोंनि सिनियर फोरोंगिरिफोर ओनसोलनि मेलेमजिबिफोर बिथांमोना जथेस्थ' मोनसे जोंनो हेफाजाब आरो मदद खालामदों। लोगोसे बे आनजादाव जायफोरा जोङो दख'रा हिसाबैनो सेथि आरो नैथि थामथि जोङो सायख'नाय जायो आरो बिथांमोननो जोङो मोनसे जोंनि दख'रा आफादनिफ्राय मान बावनाय जायो। बिथांमोनखौ जोङो फैबाय थानाय पानारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि कनभेनसन बे कनभेनसननि गेजेरजों जोङो बिथांमोननो बे मान बान्थाखौ जोङो बावनाय जागोन। आनजादखौ बर' फरायसाफोरखौ नोजोर होनानै जोङो खालामनाय जायो। बेवहाय जोंहा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादाबो सेन्ट्रेलि थाखो 9 आरो 10खौ लानाय जायो आरो डिस्ट्रिक्ट बा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो इमि सेक्सनखौ थाखो 6निफ्राय लानानै थाखो 8सिम बे हाबाफारिखौ खुंनाय जायो। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा सानफ्रोमबो गुन गोनां सोलोंथाइखौ बिथा खालामनानै जिथु खामानि मावबोबाय थादों बिनिनो मोनसे पार्ट हिसाबै नैबे जि रोंगौथि सायख' आनजाद खुंनाय बेबो मोनसे हाबाफारि। दा बेनि गेजेरजों जोङो फैबाय थानाय समाव जोंनि बर' फरायसाफोरखौ कम्पिटिटिभ एग्जामाव बा कम्पिटिटिभ मोनसे लेभेलनि एग्जामफ्राव जिरायनायनि मोनसे जि एक्सपिरियेन्स बा बे मोनसे थुलुंगा बेखौ मोन्थों बा बिनि गेजेरजों मोननो हादों होननानै जोङो फोथायनाय दङ। नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा? जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि? जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों
अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो। मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन। बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना, हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना, फालांगियाव जेंना सोमजिनाय, हा हुनि जेंना, बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि जानाय, मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना, जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना, फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा, सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय, जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय, राजखान्थि बिथिङाव जेंना बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो।